बे समाव जोङो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै सिमलानि निजनि कक्लाबारिनि बियाबनि सिङाव थानाय नैबे सिमला गामियावहाय दङ। बेवहाय जोङो नुनो मोन्दों दिनै सिमला गामिनि रायजो राजाफ्रा बर'नि गोजामसिम जि दोरोङारि हारिमु आबाद मावनाय हारिमु बेवहाय रायजो नाङैनो दोलै नोगोरै बेवहाय आबाद मावदों बा माइ गायदों, खोथिया फोदों। बे समाव जोङो नुनो मोन्दों बेजों लोगोसेनो जोंनि आसामनि केबिनेट मिनिस्टार आरो 63 नं सापागुरि एलएसिनि मानगोनां एमएलए सार उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बे समाव रायजो राजाफोरजों माइ गायफैनायखौ जोङो नुनो मोन्दों। बिथां आसामनि केबिनेट मिनिस्टार उरखावगोरा ब्रह्म बिथांजों जोङो नुनो मोन्दों 22 नं कक्लाबारि बियाबनिनो एमसिएलए बिथां मन्टु बर'आबो बे समाव रायजो राजाजों लोगोसे जि माइ गायनाय हाबाफारि बेवहाय बाहागो लानायखौ जोङो नुनो मोन्दों। बे समाव जोङो जोंनि आसामनि केबिनेट मिनिस्टार उरखावगोरा ब्रह्मनिफ्राय मोनथिना लागोन। दा जोङो बिथां सारनिफ्राय जोङो गोबां बाथ्रा मिथिनो लागोन। आदसा सार, दिनै नोंथाङा नैबे सिमला गामियाव माइ गायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै माबायदि फोरमायनो सानो? आं दिनै माइ गायफानो फैदों रायजो राजाफोरजों। बाहाय जेबो थांखि गैया। माइ गायनाय बोथोरा जोबनोसै। दिनै सिमलायाव फ्राय 500 जनसो हिन्जाव हौवा ज'यैनो दिनै नांगाल जांख्रा खालामदों। गोदो आं उन्दैयाव फ्राय डिग्री ग्रेजुएसन जोबजासिम कलेजनि सोलोंथाइ जोबजासिम हालेवबोदों, खदाल जावबोदों, आबाद मावबोदों, माइ गायबोदों, मैगं थाइगं गायबोदों, माइ हादों, मारा होदों, गासिबो आं खालामबोदों। खिन्थु थांनाय गोलाव समाव आन्दलन आरो राजनितिनि खाथिराव जों बहुद मानसियानो बेखौ खालामनो हायाखै, गोबाव गेप थाबोदों। दिनै रायजोफ्रा हास्थायनाय बादियैनो आंबो लुबैनाय बादि बाव फैदों आङो। आबाद मावनायखौ जों फोथैनो हाया। एग्रिकालसारा जाहैबाय जोंनि पारमानेन्ट स्टे होनना बुंदों इंलिसाव। आबादारिनि संख्या खमायलांनो हागौ अनजिमाया, खिन्थु आबादा खमाया। आरो बेखौ खमायोबा जों थांनानै थानो हाया। बे माहारियारि जि मोनसे खौसेथिनि कालचार बेबो दिनै बेरखांदों। दा बेखौ जों लाखिबाय थानांगौ। फारसेथिं जों जुदि एफा एफा हानायमानि दा साख्रिजिबि जाबाय, बिजनेस मावबाय, जों जेबो दिहुननो हाला। जों लाइ मैगं फांसेबो जों गायनो हाया। बेबायदि जाबोनायाव दिनै बाहेरानिफ्राय फैयै फैयै जोंखौ दा माने दाम बारायदों, बेसेन बारायदों, दावराव दावसि जाबाय थादों। बेसेन बारायनायनि खार'ना बेल' नङा, नाथाय बेबो मोनसे। थ' बाव जुदि एफा एफा जों जुदि अलप लेखा गोरों मानसिफ्राबो सम मोननायाव प्रडाक्टिभिटि आरो आबादजों लिंक जायोबा जों जेरैबो बिथिङाव मोजां जागोन आं आसा खालामो। गामिनि मानसिफोरखौ आं साबायखर बावगोन। दिनै रंजानो फैदों आङो आरो दिनै आंनि थाखाय बिराद गोसोखांजाथाव मोनसे सान जानानै थागोन। सार, आथिखालाव नुनो मोन्दों गोदोनि बायदि ज' सावरि बादालि जानाय गैलिया। बे समाव गोदोनि जि आबाद मावनाय खान्थि बेखौ लानानै नोंथाङा मा फोरमायगोन? गोदोनि बादि आबाद मावनाय खान्थि बा ज' सावरि बादालि जानाया थायाबो जानो हागौ। मानो होनबा बयबो दा साख्रि मावबाय आरो बेफार खालामबाय, फालांगि खालामबाय, सोलाबलाया। खिन्थु सम सम जों हायो बेखौ गोसो जायोबा। आरो बेनि खारनफ्रा जाहैबाय मा, गामिफ्रावबो आबाद मावनाया जोबोद खमायलांदों। दा बेनि थाखायबो सावरि बादालि जालायनायफ्रा गैया। दा बे गोदोनि बायदि थाद्रायाबाबो जों टाइम टु टाइम बेखौ लाखिनो हायो। प्रत्येकटा बोथोराव मोनफ्रोमबो गामिया खेबसे जुदि ज' बबेबा माइ गायनायनि कालसारखौ लाबोफिनोबा जोंनि फैगौ जोलैफ्राबो बेखौ सोलोंलांगोन। बे समाव जोङो सारनिफ्राय गोबां बाथ्रा मोनथिनानै मोनबाय। बे समाव जोङो जोंनि 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए बिथां मन्टु बर'जोंबो बे समाव जोङो मोगा मोगि आयदाखौ लागोन आरो बिथांमोननिफ्राय मिथिगोन। बे समाव जोंजों लोगोसे दङ 22 नं कक्लाबारिनि बियाबनि एमसिएलए बिथां मन्टु बर'। जों बिथांजों एसे मोनथिना लागोन। आदसा सार, दिनै नैबे सिमला गामियाव जिखिनि आबाद मावनाय बेवहाय जोङो आसामनि केबिनेट मिनिस्टार बिथां उरखावगोरा ब्रह्मखौबो बाहागो लानाय नुनो मोन्दों। बे समाव नोंथाङा माबायदि गोजोननाय फोरमायनो? दिनै 23 नं सापागुरि समस्तिनि एमएलए थामहिनबा केबिनेट मिनिस्टार उरखावगोरा ब्रह्मआ सिमला बर' सुपानि जिखिनि माइ गायनाय, बे माइ गायनाय हाबाफारियाव बिथाङा बाहागो लादों। बिथाङा सिमला बर' सुपानिनो मोनसे आर'जथिलि बेखेवदोंमोन आरो बेखेवनायजों लोगोसे दिनैनि जिखिनि माइ गायनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लानानै रायजो राजाफोरखौ जोबोद थुलुंगा होदों होननानै आं सानो। मानो होनोबाथाय जोंनि समाजनि गेजेरनिफ्राय नैबायदि हाबा मावनायनि जिखिनि हुदा, बे हाबा मावनायनि हुदाया लासै लासै जोबलांबाय दं। आरो समाजनिफ्राय जिहेतु गाज्रि थासारिखौ ड्राग्स, जुवा, निसाजों जिहेतु खाथि सोमोन्दो दं जोंनि समाजनि सुबुंफोरा, नैफोरबायदि हाबा मावनायनि जिखिनि हुदा, बे हुदाखौ गोजौआव थानाय दैदेनगिरिफोरा, दैदेनगिरिया मन्त्रि एमएलएआनो जा
माखासे समाजारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरानो जा नैबायदि बाहागो लानानै रायजोफोरखौ जुदि मदद होयोबा थारैनो रायजोफोरा गोजोननायजों लोगोसे आरो उनथिबोबाय थानाय जोंनि समाजनि लाइमोनफोरा माखासे गाज्रि हुदाखौ गारनानै बिथांमोननि आदर्शखौ जिहेतु गोबाङानो फल'वार्स जानानै थायो ओंखायनो बिथांमोननि बायदि दैदेनगिरिफ्रा समाजाव बा फोथाराव हाबथारनानै हाबा मावनायनि जिखिनि हुदा बे हुदाखौ समाजाव एसेबाबो बारायगोन बा सांग्रां खालामनानै होगोन होननानै आं सानो। आच्चा सार आथिखालाव जों नुनो मोन्दों गोदोनि बायदि ज' सावरि बादालि जानाया आथिखालाव खोब खमसै बे बिथिङाव खौसेथिनि नोजोरजों नायोब्ला नोंथाङा बे समाव माबायदि फोरमायनो सानो? थारैनो गुबुन गुबुन ओनसोलफोरखौ आं एसेबां मिथियाबाबो जोंनि ओनसोलफोरखैजा सावरि बादालि जानाया जोबोद खमायनायखौ जोंबो नुनो मोनो। दा ओंखायनो जोंनि समाजखौ दैदेननोबाथाय बा समाजाव मोनसे मोजां थासारि बा गोजोनखौ जों लाखिनोबाथाय समाजनि संग न'आव सावरायलायनाय हाबाफारिफोर आर'ज थिलिफोराव आर'ज गाबनाय हाबाफारिफोर आरो सावरि बादालि जिहेतु जानाय जिखिनि आगोलाव जिखिनि सावरि बादालि जानाय जिखिनि हाबाफारिफोर बे हाबाफारिफोरखौ गोमालांनो हमनायखौ जों बुरखांबोनांगौ आरो लोगोसे बर' समाजनि जिखिनि आसारखान्थि बा नेमखान्थिखौ हमथानो थाखाय नैफोरबायदि हाबाफारिखौ लानानै जों जौगायोबाथाय बर' समाजनि जिखिनि खौसेथि आरो गोजोननाय आरो जौगानाय बेयो निस्सय जाबोगोन होननानै आं सानो। ओंखायनो साफ्रोमबो समाजनि दैदेनगिरि आरो समाजनि सुबुंफोरखौ आं खावलायनो लुगैदों जोंनि परम्परा बाबै सोलिनाय जिखिनि सावरि बादालि जानाय आर'ज थिलियाव आर'ज खालामनाय बे न'खरजों बे न'खर हेफाजाब होलायनाय बे माइ गायनायानो जा न' लुनायानो जा बायदिसिना खामानिफोराव गावजों गाव मदद होलायनाय बे हाबाफारिखौ जुदि आसार खान्थिफोरखौ लाबोयोबा जों रांखान्थि बिथिंबाबो सांग्रां जानायजों लोगोसे जोंनि गेजेराव अनलायनाय आरो जौगानाय आरो जिखिनि मोजां मोनसे सोमोन्दो बे सोमोन्दोआ फिन जाखांफिनगोन होननानै आं सानो। बे समाव 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए बिथां मन्टु बर'आ जि जोंनि बर' हारिनि जि मोनसे कालचार आबाद मावनाय कालचार बेनि सायाव रोखायै बुंबाय आरो समाज दानायाव माबायदि खौसेथि लाबोयो ज'यै सावरि बादालि जायोब्ला बेनि सायाव बिथाङा जोंनि गेजेरजों खोब मोजाङै फोरमायबाय। बे समाव आङो दंफैयो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै नैबे सिमलानि फोथाराव बेवहाय रायजोफोरा दोलै नोगोरै माइ गायनायखौ जों नुदों। बे समाव केमेरामेन बिथांखौ जिखिनि रायजोनि माइ गायनाय खोथिया फोनाय बेखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। बेनो जाबाय सिमलानि रायजोफोर गासै 500सो रायजोफोरा दिनै गावसोरनि रायजोनि हायाव जथायै माइ गायनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों 63 नं सापागुरि एलएसिनि एमएलए बिथां उरखाव ब्रह्म, थामहिनबा आसामनि केबिनेट मिनिस्टार सार उरखाव ब्रह्म बिथाङा बेवहाय बाहागो लानायखौ जोङो नुनो मोन्दों। समाव जोङो सिमला गामिनि आइजो बिथांमोनजों बे समाव जोङो मोगा मोगि आयदाखौ लागोन आरो बे समाव बिथांमोना आबादथिलियाव फैनानै बेसेबां बिगा हायाव आबाद मावदों आरो बे समाव बिथांमोनजों आसामनि केबिनेट मिनिस्टार उरखाव ब्रह्म सार बिथाङा बाहागो लाफैदों। बे बिथिङाव मा बुङो बिथांमोननिफ्राय जोङो मिथिलांगोन। आच्चा मादै जोङो नुनो मोन्दों आसामनि केबिनेट मिनिस्टार उरखाव ब्रह्म आरो नोंथांमोननि समस्थिनि 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए जथाय नोंथांमोनजों माइ गायनो फोथाराव ओंखारबोदों। बे समाव नोंथांमोना मा फोरमायगोन? जोबोर मोजां मोनदो माइ गायनानै जोबोर गोजोननाय मोनदो रायजो राजा गासैबो लोगो नांनानै आरो सारमोन गासैबो आरो बिथां एमसिएलए गासैबो लोगो नांनानै जोंनि रायजोखौ मदद होनायनि थाखाय जोबोर गोजोननाय मोनदों। दिनै नोंथांमोननि फोथाराव जों नुनो मोन्दों गोदोनि बायदि ज' सावरि बादालि जालायनाय बायदि खौसेथिनि नोजोरखौ जों नुनो मोन्दों। बे समाव मा फोरमायगोन? बिदिनो गोदोनिफ्रायनो जों बे गामियाव फैयैनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो बिदि गायलाय फुलाया दंखायो बे सिमला गामियाव जमा जमा दिनैसिमबो सोलिबोगासिनो दं। बिथां मादैनिफ्राय मिथिनो मोनबाय जोङो नैबे हाबाफारिया गोदोनिफ्रायनो जि बर' हारिनि मोनसे कालचार बेयो गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय दङ जेराव बर'फ्रा ज' आबाद मावनानै रायजो जालाङो बेखौ जोङो नुनो मोन्दों। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन।
बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो पायनर सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।